आरो जोङो राजनिति हान्जानिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लानि हेडक्वार्टार, मोनफ्रोमबो ब्लक कमिटिनि हेडक्वार्टार गासै रायजो राजाफोरखौ लानानै आरो बे हाबाफारियाव जोङो जितु एलायन्स पार्टनारफोर दङ, बेवहाय बिजेपि दङ, बेवहाय जिएसपि दङ, गासैबो बे एलायन्स पार्टनाराव थानाय राजनिति हान्जाफोरखौ लेंहरनानै जोङो नैथि खेब बिटिआर सुक्तिखौ जोङो पालन खालामगोन। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गासै रायजो राजाफोरनिसिम 2 बोसोराव बिटिआर सुक्तियाव जेफोर दफाफोर सोसननाय जादोंमोन बे दफाफोरा बेसेबां जाफुंसारनो हाखो आरो बेसेबां मावबावनांगौ दङ बे बागै जोङो फोसावनो थाखाय थाम-थिम खालामगासिनो दङ। जों बयबो मिथिगौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्डआ जादोंमोन आरो बे एकर्डआव गुबैयै 6टा मेन अबजेक्टिभ्सआ बेवहाय सोसननाय जादोंमोन। बेनि गेजेराव दङ 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जानाय 6थि शेड्युलाव जि सुक्ति जादोंमोन बेखौनो बेस खालामनानै जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारि बिटिआर एकर्डखौ खालामनाय जादों। बेवहाय अबजेक्टिभ हिसाबै गुबैयै दङ बिटिएडिनि थाखानाय जि बाउन्डारि बेखौ बारायनाय आरो बिटिसि सरकारनि जि पावार एन्ड फांसन बेखौ बारायनाय आरो स्ट्रिमलाइन खालामनाय नाम्बार 1 अबजेक्टिभआ बेमोन। आरो बिनि अनगायैबो नैथियाव दंमोन मा बिटिसिनि बाहेरायाव थानाय एबा बिटिएडिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जे जेंना दंबाय थायो बे जेंनाखौ सुस्रांनाय। थामथियाव दंमोन जे जोंनि बर'फोरनि ससियेल कालचारेल लेंगुवेस्टिक बेखौ जोङो रैखाथि होनानै जौगाखांहोनायनि बाथ्रा बेवहाय सोसननाय जादोंमोन। ब्रैथियाव दङ जे बिटिसिनि ओनसोलाव थानाय ट्राइबेलफोरखौ बिसोरनि हा हुनि रैखाथिखौ सोसननांगौ बा रैखाथि होनांगौनि थाखाय बे एकर्डआव सोसननाय जादोंमोन। आरो बाथियाव दङ जे ट्राइबेलफोरनि जौगानायखौ गोख्रोङै खालामनांगौ, थाबैनो खालामनांगौ। दथियाव दङ एनडिएफबिनि जिहेतु सुक्तिनि गेजेरजों एनडिएफबि बिथांमोनाबो दिनै मेइन स्ट्रिमाव फैबाय। बिथांमोननि जि जेंना बिथांमोननि जि मोनसे रिहेबिलिटेसननि बाथ्रा बेखौ थाबैनो मावफुंनांगौ होननानै बे सुक्तियाव होनाय जादोंमोन। दा जुदि जोङो दिनैहाय जुदि साननानै नायो जे बे सुक्तिया दिनै 2 बोसोर जानो थांगासिनो दङ, गाबोन 27 जानुवारि बेवहाय 2 बोसोर कमप्लिट जासिगोन। दा बे समावहाय जुदि जोङो हिसाब खालामनानै नायो, दाजाब दानख' जुदि जों हिसाब खालामनानै नायो जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बे दफाफोराव दिनैसिम मा माया जाफुंखो आरो मा माया थाबावखो आरो मा माया जोंहा खामानि मावनांगौ दङ बे बागै जुदि जोङो नायनो थाङोब्ला बेवहाय जोङो गुबैयै बेखौनो बुंनो हायो जे बिटिएडिनि जि बाउन्डारिनि जेंना बेखौ सुस्रांनो थाखाय नेम बायदियै बाउन्डारि कमिसन दानाय जादोंमोन पिपि बार्मानि दैदेननायाव। नाथाय दुखुनांथावै पिपि बार्माया जिउ रुंसारि जालांनायलाय दिनैनि समावहाय आशिष कुमार भुटानी बिथांनि दैदेननायाव गोदानै आरोबाव बे कमिसनखौ दाफिननाय जाबाय। आरो बे कमिसननि जि आयु बेखौ 31 मार्चसिम 2022 मायथाइनि 31 मार्चसिम बारायनाय जादों। आरो जों आसा खालामदों दिनै जानुवारि, फेब्रुवारि, मार्च बे मार्च मोनथामाव नैबे जि बाउन्डारिनि जि जेंना बेयो जोबनांगौ आरो जोबगोनखौ जोङो मिजिं। जोङो बे एकर्डआव नुदोंमोन मा बिटिएडिनि नामखौ सोलायनानै बिटिआर खालामनाय बे अलरेडि जाफुंबाय। आरो बिटिएडिआ मोनसे एरियानि नाममोन, बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट, बेखौ नामखौ सोलायनानै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दोननाय जादों। आरो बे हाबाफारियाबो दिनै जाफुंबाय। फारसेथिं प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जे गेजेरजों जोंनि बिटिसिआव दा बिटिआरआव जे रेजिस्ट्रेसन मोनसे डिपार्टमेन्ट बेखौ जे एकर्डनि गेजेरजों सोसननाय जादोंमोन बेखौ मावफुंनायनि थाखायबो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो दायथ' होनाय जाबाय। बे हाबाफारियाव दिनै जाफुंनायनि लामायाव। फारसेथिं जे जोंनि डिपुटि कमिसनारफोरखौ जोंनि बिटिसिआव खामानि मावहोनायनि जि थांखि बेबो पार्शियेलि जाफुंबाय। आरो बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जानांगौ जेबो गैया। आङो बेवहाय स्पष्ट भाबैनो बुंनो लुबैदों रायजो राजाफोरनिसिम जे गोबाङानो बुंदों डिपुटि कमिसनारनो पावारखौ हरबाय, जोंनि बिटिसि सरकार प्रमद बर'आ डिपुटि कमिसनार पावारखौ हरनानै बिटिसिखौ खमायबाय, गोहोखौ खमायबाय बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ जोङो नुदों। नाथाय बे बाथ्राया नङा जे जोङो एकर्ड खालामदों बे ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय।
आरो बिनि गुबै अबजेक्टिभसानो जादों मा बिटिसिनि थाखानाय जि पावार बेखौ बारायनायसो बेखौ खमायनाय नङा बेनि ओनसोलखौ बारायनायसो खमायनाय नङा दा गतिके बिनि एक्जिकिउटिभ बिनि फाइनान्सियेल पावार बिनि लेजिस्लेटिभ जि पावार बेखौ बारायनायनि थाखायसो बे एकर्डआ जादों दा गतिके दिनै डिसि लेभेलाव जायफ्रा खामानि मावो बियो थांनाय समावहाय बिटिसिनि आवथायाव गैयामोन नाथाय नैबे एकर्डनि गेजेरजों डिसिखौबो जोङो बिटिआरनि बा बिटिसिनि आवथायाव लाबोनांगौनि थाखाय सुक्तियाव लिरनाय दङ बे मथेसो डिसिफोरखौ खामानि मावनायनि थाखाय नैबे बाथ्राखौ बुंनाय जादों गतिके डिसिफ्रा बिटिसिनि सिङावनो खामानि मावगोन बिटिसिआ डिसिनि सिङाव खामानि मावनाय नङा रिपर्टखौ डिसिआसो हरगोन बिटिसिआव गतिके जेरै सेक्रेटारिया खामानि मावदों जेरै डिपुटि सेक्रेटारिफ्रा खामानि मावदों बिटिसिआव जेरै सेक्रेटारियाव खामानि मावदों थिग बिदिनो डिसिफ्राबो बे रोखोमैनो खामानिखौ मावगोन मनिटरसो खालामगोन बिथांमोनाबो बायदिसिना डेभेलपमेन्टेल वार्कखौ गतिके बेखौ लानानै गोनो गोथो जानांगौ जेबो गैया भुल बुजाबुजि जानांगौ जेबो गैया जोंबो मिथिगौ जे बिटिसिखौ बोरै गोख्रों खालामनांगौ आरो बेखौ बिसासावला रायजो राजाफ्रा जे प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल हान्जाया बिटिसिखौ गोख्रों खालामनो थाखायसो खामानि मावगासिनो दङ आरो जोङो मावलांबाय थागोन